Hello everyone, good morning. Da जाबाय morning नि 5:30 ओमफ्राय आं थांनो ओंखारदों। आंना 6:30 आव बास दङ ओमफ्राय दा आङो बिनिफ्राय बास स्टेन्ड थांसै अट' फैगासिनो दं अट' नेदों ओमफ्राय बास गाखोनानै थांगासिनो नोंथांमोना फैबाय थादों आंजों लोगोसे स' दिनैनि ब्लगा जोबजासिम नायनो दा बिराद इन्टारेस्टिं जागोन आरो स' फैदो आंजों लोगोसे लोगोफोर। ओमफ्राय ओरैबायदि गुसु ना बोथोरा गुसु ओमफ्राय आङो फ्लाक्सआव दै गुदुं लांनो थाखाय दै गुदुं फुदुंदों माने रावबो सिखाराखै गुदुं गुदुं नुगासिनो दङ बाबायाल' सिखारदों हन अर सुनानै ओमफ्राय आं दा दै फुदुंदों दै सोनोसै आङो ये देखो मेरा हो गया ये देखो मेरा पानी हो गया ओमफ्राय बांद्राय गुदुं खालामला नङाबा स' नायदो आंना दैया नै बांद्राय गुदुं खालामला आङो नङाबा दा लोंनो हानाय नङा फ्लाक्सआव एसे दुंब्रुद बा गुदुंसिनसो जाबाय खोमा दा एसे लोंनो थाखाय लेथ्रा फिथ्रा जादों स' बेखौ सोनोसै आङो बिराद थान्दा बोथोरहाय जि थाब थाब गगा मोनो आङो दै लाखानाय बायदि जाया फ्लाक्सफोराव So finally everyone आं न'निफ्राय बासजोंहाय तेजपुर सफैबाय तेजपुरनिफ्राय ओमफ्राय दा लाकिलि निजोमा फैबाय आरो पिकआप खालामनो निजोमा गहपुर दोननानै फैसिगोन आरो दा आंखौहाय बिराद थेंक इउ स' माच निजोम फर हेल्प खालामनायनि थाखाय बिराद हेल्पफुल निजोमा बिराद हेल्प एसे नेनां अरजाया जेबो नङा बियो माने एफा फुङावबो सिखारस्लाबनो हायाना ओंखायनो आरो स' थांबाय थानोसै दा गहपुराव सोरनाव थांगोन मानि थाखाय थांगोन फैबाय थादो आरो ना नायबाय थाबासो मिन्थिगोन दा खिथाथ'वा जों दा पेट्रल पाम्पआव हाबनोसै Wow, ALU bagan. Oh my god. Laमायाव एसे ओंखारनानै आलु बागानखौ लादो नै नायनि निजाम वाव आलु बागान आलु खेथि खालामो बेहाय बिरादनो बिदि आलु बागान गिदिर नुफेराखै आं ओंखायनोसो नायनो ओंखारबाय लामायावहाय गथ'फोर लामायाव बरिया आलू बागान হয় না আঙ্কেল অলপ সাম কিমান বিঘা আছে ইয়াতে বহুত ডাঙৰ দেখো ডাঙৰে ওয়াও কিমান বিঘা আছে ধৰিব নোৱাৰে ন নাই 300 বিঘা মান হ'ব ন এটা মালিকৰে না ফালে নাই মালিক বেলেগ বেলেগ আছে মানে ইয়াতে একেলগে কিন্তু বেৰা এনেকা দিপলাই বেলেগ বেলেগ মালিক আছে বহুত লাগি থাকে ন ভাল লাগে গ্ৰীন গ্ৰীন দেখি আরে কিমান দিন লাগিব এটো উঠাব খানে টাইম লাগিব তে কোমল তিনি মানা এই গাছটো পুরা ডাঙৰ হ'ব গাছটো একদম মুড়ি হ'ব আচ্ছা পুরা মুড়ি যাৰ পিছত কিমান উঠা এটো কি এটো এতিয়া ব্লেক কি কৰিছে কাম এটো এই মাটি দি আছে না এনেকা মাটি দি আছে পানীও দিয়ে না পানী দিবা লাগিব মাটি দি প্লাই চাই মাজে মাজে পানী কষ্ট আছে ওইয়া পানী দিব খানে ইটো নালাব না এই যে নালা খান্দি আছে এনেকা পানী আনিব কষ্ট ফল মিঠা হয় না আঙ্কেল এতে ভাল লাগি চালু আমি চা ভাল লাগিল চলো আমি কাৰ্বি আংলঙৰ পৰা আহিছো গহপুৰ যাম আচ্ছা বাই বাই বঢ়িয়া না বঢ়িয়া আলু বাগান বাই বঢ়িয়া रा फाग्ला आलु खालामो बे खेथि न अखने गरजना हरनै ए गासिबो आलु आइने ओइ थिंबो ना बेसेस आलु बे ओ नै थिंबो पुरा आलु बे गासिबो बेयाव किन्तु आलु बायनो फैबा केजि बिराद खम मोनगोन आरो माबायाव थरना बांसिन गारि गिदिर गिदिराव सरो लांनो फैगोन दे जाहानि जों फाइनली गहपुरनि व्यू ये देखो किन्तु दा खिथाथ'आ आरो गहपुर बहा फैदों नोंथांमोना आरो ब्लगखौ नायबाय थाबावबासो नुगोन लास्टआवसो जा नै फख्रि बिराद ना दं दसेनो ना हमसिगोन ना निजोम सरप्राइज ओमफ्राय बै अरुणाचल नै एयारपर्टबो जाबाय नै एयारपर्टआव थांनो नैबे एयारपर्ट नै एयारपर्ट नैबे
एयारपर्टबो जाबाय फ्लाइट खारसिगोननो बेनिफ्राय गुवाहाटीया रौथानासो मोजां जाथारबाय मालाय गुवाहाटीनिफ्राय Oh my god हानानै दांनायसो हेलौ गिलां होनलाय आं आंनि गियाव गियो बे न'नि मानसि बिदि गुफुरखौ गियो आं जोंनिखौसो गिया खम गिदिर जागोन बेना ओइ बिमा दं नैथिं नैथिं मानसि दं माय गड 100 केजिनि बारा जागोन इयो बिमासो नामा बियो फिसा होयो इयो गुफुर अमा ओमफ्राय बे फिसा बिमाया किउटथार ओमफ्राय नै माबासो दं मासे मानो नयथाल यानो 8 किनि हरा ना बिसोरो 11ता साबखांजानो गियो आं अमा देनां आंबो फिसिगोन बिदि अमा फिसिगोन ना माबासो फिसिगोन नोंलाय मोजां मोनो आं बेबो गुफुराव जा किउट ना गन्थङा आइ बोरै नुदों बिमाया जा गिदिरखालै ना नुदों बिमायानो नों बिदि सिखार होनबा सिखारगोन नामा सिखार मारदों 200 केजिसो जागोनदां ना नर्मेल अमाया इदि देराथ' जागोन इयो 200 केजिसो जागोन लामायाबो मोजांथार ना अरुणाचल लामाया इटानगर इटानगर थाङो बेजोंहाय ओमफ्राय आङो सोरनाव फैदों दसे उनाव नोंथांमोननो आं दिन्थिगासिनो स' नायलांबाय थादो फै पुर आरो अरुणाचल बर्डाराव बे एयारपर्टआ ना गेटखौ नायदो बिमाबो नोंनियाव साफासिन मानो नुदों आंनियाव दामि मबाइल गाय साफा नुदों औवा दंफां गोजा नामा औवानि माबा बायदि बानायलायथारदों मा होनो बेखौ सिख्रि माबा बायदि बानायदों बेखौ मा होनोमोनलाय गान्दौला स्कर्पिय'निफ्राय दिस इज आं एसे स्टाइलिश ओंखारनो सानलायदों जायासै ना एक्सना जायासै नाय जाबाय अरुणाचल लामा ओमफ्राय बे जाबाय एयारपर्ट अरुणाचलनि ओमफ्राय बोरै साइडआवनो एयारपर्ट ओरै साइडआवनो गहपुर ओरै साइडआवनो गहपुर आरो ओरैजाय ए हाजोथिं अरुणाचल या वाव गेटखौ नायदो लोगो मोनदों जोङो Oh my god, finally. मा खालामफैदों बेयाव So finally आं गासै जों एक्चुअली गहपुरावहाय बिदामोननाव फैदों आब' इसामोननावहाय जों आब'आ गारियाव दं ओमफ्राय आब'आ बेबिया उन्दुदों नालाय आब'आ ओंखारथ'वाखै स' दसे उनाव नोंथांमोनजों आब'खौ लोगो हमनोसै ओमफ्राय जों एसे शपिंबो खालामनो नागिरदों गहपुराव स' बिनिखायनो एसे आं नुफेराखैमोन नालाय लामाखौहाय एयारपर्ट रडखौबोहाय नायनो होननानै लाबोबाय स' ओरैनो बारनो मोनला ना होथ'नाय नङा बारनो होथ'नाय नङा दां गेटखौ नायनो हागोन दंफांनिसो बानायदों ओरैबायदि मोजां बानायदों दंफांना औवानि औवासो बानाया गान्दुला बेरे ना गान्दुला जागोन बेरे ना गान्दुला खासियावसो जागोन नामा बेरेसो बेयो गान्दुला आयै खाथियाव देखायनो लुगैथारबाय आं बेरे बादि नुयो बोरैबा सिख्रि बादि औवासो गासिबो खाथियाव देखायनां खाथियाव देखायनो र' औवासो नायदो नेटफ्रावबो लाइटिं होजोबदों दसे उनावहाय लाइटफ्रा जोंथिसिगोन ओमफ्राय एयारपर्टखौ बाहेरनिफ्राय नायलांनो हागोन हाबनो हागोन ना एसे हाबनो हायो ना नोंसोरो र' थांनो हायोब्रा बेरायहैनो फै वाव
दाबो बे फिसा बायदि सोंबावदोंमोन आं ओरैबायदि गिदिर नायनो हागोन निजोम देखायदो एसे वाव लोगो मोनदों बर' मानसि बेहाय फट' मोनसे लानोसै ना र' आं नुनाय लाहोदो लायो ना नों लाहैबा लागोन ना बे बिथोराव लाहोनांगो हो लाहोगोन दे लाहैगोन होनबा दि गाबोन थानाय नङा ना गाबोन नङा समफोरबाबो जागोन औ समफोरबा जागोन दा नायदोल' नोङो जागोन ना जाया फट' गायनि लानो हायो सुमफ्रा नुबाय एसे गोजौ बोरै साफायो आं मिथिया ना होमबा सुमफ्राना टें फुसे र' ओरै एंगोलाव लादो ओरै स' फाइनालि एयारपर्ट सिंखौ नोंथांमोना नुबाय बिराद मोजां आरो बिराद गिदिर आरो ओमफ्राय गासिबो लामायाव लाइटिं होदों नाय वाव लाइट होजोब्बाय नालाय गेटखौ मासे मोजां बानायदों ओमफ्राय नै नायनो हागोन नै निजोमाबो ब्लग बानायदों औ वाव नै बेयावसो फट' लानांगौ निजोम स' फाइनाल इभिनिं टाइम जाबाय नालाय खैथा जाखो टाइम बेखौ सेरलाय घरिखौ सेरलाय साइडआव बेयाव सेरलाय अ 4:51 जाबाय नायदो भिउखौ वाव ओमफ्राय एकदम गहपुरजोंनो नांजोबनाय आरो ना ओमफ्राय ओरै अरुणाचल ओमफ्राय बै ओरै वाल फारसेथिंनो ओरै गहपुर आरो ओमफ्राय नाय बेखौ नुदों ना गेटखौ जि मोजां बानायदों वाव अ माय गड डेन्जार मोजां बानायदों गेटखौहाय बाय थेंक इउ औ दे ओमफ्राय दा मोनाबाय नालाय नै लाइट होजोब्बाय जि साइज नुदोंना माबायदि धारासो होनलांबाय आं सरि दंफांजोंनो माबायदि बानायदों नालाय जि मोजां बानायखादोंहाय नै स' बाय थाथ'दो दसे जों दा थांनोसै गहपुर विशाल फर शपिं स' फैबाय थादो जोंजों लोगोसे दा स' फाइनालि विशाल गहपुर विशाल आब' इशा हाय होनदो बयखौबो र' उन्दैनि एन्ट्रि दंनो दा देखायथ'वाखै ओमफ्राय आगै उन्दैनि क्लिपखौनो नायदो आं थेबनानै दं ना आब' बिराद गोबावनि उनाव नुदों आब' इसाखौ दाखालि निउ इयाराव नुबाय एलबामाव बिराद गोबावनि उनाव ओमफ्राय दिनै फाइनाल बिराद गोबाव उनाव लोगो मोनदों फैदो एसे शपिं खालामनोसै गहपुरनि विशालाव जाला महर मोखाङा नायजाला